हजारों फुंनि समाव गोसोनो अबाव थांनो नों बिदिमोन ना दाय बावलायलांबायलै बेफोर बाथ्राखौ बादहोर' बै रांखावरिजों आङो एसेबां गोबाव सम रायज्लायबोबाय नाथाय आं बिखौ दिनैहालागै गोसो थोयो होननानै खिन्थाना लानो हायाखै एनखावलि खेने खवाहावबावफाय नङाबा चान्स मोनबा दिनै बुंना लाथारनोसै खोनालै आङो हा लाजिनानै बिदि गोसोनि बाथ्राखौ खिन्थाना लानो हायाबा मा रखर जागोन थि लाजिबा खाजि गोमायो बेनिखायनो आं दिनै बिखौ बुंथारगोन गोसोनि बाथ्राखौ बियोबा आंखौ मोजां मोना मोना आं मोनथिया आंनिबाथ' बिबो आंखौ गोसोखोमायो खोनालै नङाबा रायज्लायबाय थागौमोन नालै चान्स मोनबानो बुंखागोन आं दिनै फन खालायनानै हाव अबाव थांनो ओंखारदोंलै माबाहाय आंनि लोगोनि फिसाजोनि फिसाजोखौ दिनै ओंखाम दौगोननो बेयावनो थांनि र' दा थाङाबाबो गाज्रि मोनगोन नोङो न'आवनो थाथ' दे बरावबो थांनाङा थां थां अबावबा नोंखौ गाज्रि मोनगोन थाङाबा आं बरावबो थाङा दे न'आवनो थागोन थां नोङो थां कि सान्स रे आजि खेला दिनै होमबा आङो सनाखौ आंनि गोसोनि बाथ्राखौ बुंनो मोनथारसिगोन धन्यबाद दे भगबान धन्यबाद एसेबां चान्स होनायनि थाखाय दानियाबा फन खालायनोसै हेलौ मा खालायदों रांखावरि दङ आङो ओरैनो गोलाव जानानै मा दिनै मैथास्रि गैया नामा आंनो फन हरलायदों दि गैया गैयिखायनोथ' आं नोंनो फन हरदों दिनै सान्सआनो सान्स अबावथ' थांदों मैथास्रिया ओइ लोगोनि फिसाजोनि ओंखाम दौनाय दङनो बेयावनो थांदों हामबाय दे चान्स मोनबाय एसे ओइ रांखावरि आं नोंखौ दिनै आंनि गोसोनि बाथ्रा बुंनो सानदोंमोनलै गोसोनि बाथ्रा औ बुंजागोन ना औ मानो बुंजायाखै बुं खोनासंनो थाखाय रेडि जाखाना दंखायो दे बुंनाय मा बाथ्रा रांखावरि आइ लाभ इउ आं नोंखौ मोजां मोनो गोसो थोयो मायो मा होनदों नोङो जांगिला औ आं नोंखौ मोजां मोनो जोबोर जोबोर मोजां मोनखायो हयतनोबो नंमारगौ होमबालाय मानोथ' दिनैसो खोन्थाखो लाजिनानै खिन्थायाखैमोन आरो आयु हाबाब बेखौनो लाजिबाय आरो गोसथोनायाव लाजिबालाय मा जाबावनोसै ओमफ्राय र' नोंलाय आंखौ मोजां मोनना मोना मोजां मोनो आंबो आंबो मिथिखागौमोन नोंबोदि आंखौ मोजां मोनो होननानै नोंबो जुदि आंखौ मोजां मोनोबा अब्लालाय मानोथ' खिन्थाना लायाखैमोन लाजिनानै आरोलै नैलाय आंखौसो बुंदों मोजां मोननायावनो लाजियो नामा होननानै ओजोंबोदि गावगायाबोसो लाजिबावो आंनि खोथाया बेलेग दिनै आं जाबाय हिनजाव मानसि नोङो जाबाय हौवा मानसि हौवाफोरासो बुंग्रोनांगौ आइ लाभ इउ होननानै माबा गोबाल'सो मोनबाय माथो आङो मानिबा मा जाखो मा सिरि सिरि थाखो जेबो नङा मा जादों मा गोबानो ओंखारदों नामा औलै मानोबा गेस्टिक जादों खोना मानो मा जानायनि गेस्टिक जाखो नोंहालाय दै फुङाव आङो पर'था जादोंमोनलै थाव गोजाना बेनिखायनो गेस्टिक जादों खोना बेनिखायनो गोबानो ओंखारदों आंखौ दिनै दसे उनाव फन खालायगोन दे अब्लालाय मा बिदि गोबानो ओंखारदों आंखौ दिनै ओंखारथारसिगोन माथो आंनिया मा जादों सना मोनथियाहाय मानोबा गोबानो ओंखारसोदों आंखौ ओरैनोबा माथो बिदि गोबानो ओंखारथारा गोबानो ओंखारदों अब्लालाय सना प्रेगनेन्ट जाबाय खोना नोङो मा प्रेगनेन्ट नङा खोना गेस्टिकसो जादों बे प्रेगनेन्ट नङा गेस्टिक नङाबोथ' जानो हागौ ना नोंलाय बोरै मिथिगौ नों माबा डक्टर नामा डक्टरालाय नंनायालाय नङा र' थेवब्लाबो मोनथिगौना आङो माथो हिनजावफोरा बिदि प्रेगनेन्ट जाबा गोबानो ओंखारोनो गैलालै दानियाबा जुदि आं प्रेगनेन्ट जामारदों होमबालाय मा जागोन गोबारिया ओंखारथारसिगोन आंना प्रेगनेन्ट जामारनायबा हामगौमोनलै रकर
ओरैनोबाबो आंहा फिसाफोरनि मोखांफोरखौ नायनो लुबैखादों बा प्रेगनेन्ट जायाबो जाया दा जामानायबा हामगौमोनलै रखर हे इसोर उपरबाला जों सना रांखावरिया प्रेगनेन्ट जामारो दे सना रांखावरिया जुदि प्रेगनेन्ट जामारोना गय जरासे फाथै जरासे बावगोन आं इसोर आङो बिफा जासिगोन जुदि सना रांखावरिया जुदि प्रेगनेन्ट जामारदोंबा आङो बिफा जासिगोन आंखौ खम आफा होननानै गाबज्रिगोना आरो आंजों खम उन थांफाबाय थागोना आरो खम गेलेबाय थागोन आंजों आंनिबा सनानिया जेबो गेस्टिक जायाखैलै प्रेगनेन्टआनो जामारदों बे याहु लिंगाचिकारिं पिटका आंलाय बिफा जासिगोन आयु बायमारबाय होमबा दख'नाखौ औ बायबाय दे आरो लुदुमि आब'आबो आरो ब्रा बायनो होबाय थादोंना बेनिखायनो बायबाय दे आरो लुदुमि आब'आबा उनाव एसेबां फैसा मोन्दों गावगायाबो जुदि गांनै मानि बायदों ओमफ्राय नोंनोबो गांसे बायनो होदों मालाय अमा फानदों बियो दाखालियो माथाम मानि फानदोंनो मासेयाव 5,000 ओमफ्राय मानैयाव 4,000 मोन्दोंनो बा मालाय मानसिफोरा अमा फाननानै एसेबां फैसा बुरजा मोनो जोंहाबो मासे फिसिनांगौमोनलै आब' आंबोथ' फिसिनो सानदों र' नाथाय आरो आदारखौ अबाव मोनबाय थानो अमानो आदार बायनो फैसा नंगौबो देनाय बै थास'फोरखौनो रुना होबाय थागोन आरोलै थास'खौलाय अबाव मोनबाय थानो मोनबाय थाया मोननायालाय ओमफ्राय मालाबा गुन्दैबो बायगोन आरोलै अफ्रिबो बायगोन आरोलै ओमफ्राय फैसायासो माबा माइ गायनाय बोथोर फैसिगोन र' माइ गायनाय बोथोराव जोंहा एबार थिगसे माइ गायखागोन दे गायनांगोन एबारो फैसा एसे जमायनांगोन ओमफ्राय अमा मासे बायनोबो हानाय र' एबार फैसा बुरजा मोनबा हेलौ मा खालायदों नै दासो मुसलपुरनिफ्राय सफैदों आङो लाबोबाय दख'नाया औ लाबोबाय दे आरो लुदुमि आब'आ ब्रा खालायबाय थानायखाय लाबोबाय आं गांसे ओमफ्राय गावगायाबो मालाय गांनै मानि बायदं दे हामदों दे आङो होगोन दे फैसाखौ दिहुनना नोङो होगोन नोंनियाव दङ ओमफ्राय दंनाय मानि दङानो दे गैयाबालाय नांलाया दे आङो उनाव दिहुनना होगोन लुदुमि आब'नो गोबावै दिहुनना होबाबो जेबो नङानो माथो फैसाखौ मा गोबावै दिहुनना होबाबो जागोन होनना बुंमारदोंना बुंदों मालायबा फैसा दंसोयो खोना लुदुमिनिया दङथ' आरो मालायबा अमा फिसियोना दाखालिल'सो माथाम फानदों मासेयाव 5,000 ओमफ्राय मानैयाव 4,000 खरै मोनदोंनो मालायबा मानसिफोरा अमा फिसिनानै मान फैसा मोनखायो ना मोनोथ' आरो हा नोंहाबो मासे फिसिनो हाया अमाखौलाय फिसिनो हागौ नाथाय बायनो अबाव फैसा मोनो एसेबां मानि बुरजा आरोथ' आदारबो होनांबाय नंगौ नंनाया र' आंनो नोंनो मासे बायना होगोन र' मायबा मोनसे खालायनाबाबो ओमफ्राय आदार बायनो खम फैसा नांगोन अबाव मोनबाय थानो जों आदार बायनो फैसा बेनिखायनो फिसिया आङो नोङो बेफोरखौ जेबो सिन्था खालायनाङा जेखिजाया आं नोंनो अमा मासे बायना होथारगोन एबारो अब्लालाय लाबोबानो जाबाय आंथ' फिसिनो लुबैखायो साननैसोनि उनाव आङो बायना हैगोन र' बायना माने आं नोंसोरनो फैसाखौ हैगोन ओमफ्राय नोंसोर बायना लाबानो जाबाय जागोन दे होमबा फोजोंसारा दा सोरनो अमा बायना होनो ओंखारदोंलै अमा लोगो सासेनो हा लोगोआलाय सेंग्रा जाखो ना सिख्ला जाखो माबा सेंग्रा है मा सिख्ला जालाबायनो सिख्ला लोगो गैया आंनियाव फोजोंसारा दा नोंबो थगायनो रोंलायगौ सेंग्रा नङा माथो बियो सिख्लासो आंनो माथोखौ खोनाथारदों सोरो आदा सोरो आंनो खिन्थालाय आङो रावनोबो खिन्थाया दे नोङो गिदों नामा खिन्था जानो माबा आंनिया सासे सिख्ला लोगो दङलै बेनिनो बायना होनो नागिरदों आङो थगायबावदोंसो ना नोङो आरो आंखौ नोङो आंनो मोजाङै खिन्थायाखैना दानो आयंनो लगायना हैगोन आङो हे गांजेमा गोसोम रानि लगायना होनाङा आइनो अब्लालाय खिन्था दा सोर सिख्लानो नोङो अमा आदि हरनो नागिरदों आदि लायनो बायना हरनो नागिरदों माबा हे मा बुंदों आं दा बुंब्रा फोजोंसारा दा आंखौनो लाजिबाय होनबा बिनानावखौनो बुंगोन आङो खिन्थु नोङो आइनो खिन्थाना होनाङा दे दे खिन्थाग्रो नोंसा बाजै जागोनखौ बुंदों आङो माने नोंसा बाजै जागोन आङो अमा मासे बायना होनो नागिरदों आरो बाजै जागोन ने
ए एसेबां गोसायै माबा गाख्रबनाङालै खोनागोन दे आदा जागोन दे आं खिन्थाना होआलै आदा आं ओरैनोसो बुंदोंमोन अ खिन्थाना होनाङा दे लैथोस्रि आगैयालाय मोनथिगौ बिनो खिन्थाबाबो जेबो नङा नाथाय आइनो खिन्थाथ'नाङा दे लागै आं उनाव खिन्थागोन अके बस अके ओंखामा जाफैदो ओंखाम जानोसो लिंफैदोंमोन आं नोंखौ ओंखाम खुरबाय थौदो होमबालाय hey आइनो जुदि खिन्थाना होबा गैलालै